जानाय नंलिया आंबो प्रेक्टिकेलावसो नामायनांसिगोन बै हारसिङै जिरायबाय थानायखौनो ट्राइ खालामजोबनांगौ जाबाय आं Jaruwa ji lazi gusutar Jaru, I love you. Huh? Ouch! Majaku! थैबाय दाना सासे देबावबायसो माथो दांसोसोलाय बे साना मागि जाथियालाय हनै गाज्लाया हिनजावफोरजोंसो जाबाय एथ'लायथ' आबै थाथ' आंखौ हाबाय दाहोन आं बुलायाखै आं सिख्लासो माथो जाखो लोगो बेजों जायाखै आंजोंसो जादों आइ लाभ इउ होनदों बियो हा लाइन मारिग्रा बियो फाग्लालै नोङो बे गुरि सिङाव थाबथानायखौ नुवाखै नोङो माबोरैथो बिदि जाया बुरिखौ गिनानै सेर सेर थाखोमाबायनायानो हे लाजिनानै दोनलांबाय हनै बियो मा काजोला बुरिजों लाइन मारिनानै थैगांगुलायथारबाय नामा खुसिसो मोनदों बिसोरो बाहाय फैदो काजोला खाफालाव दङब्ला मोसौ दामब्रायाबो गाइखेर होयो नङा होमबा काजोला लोगोजों सिनायथि होनोसै आं नैबे काजोला बरगयारी देरहासारनि लजिंमेट क्लास फ्रेन्ड मिस्टार काजोला नैबे मिस रंगिना खाख्लारी जार्नालिस्ट नाइस टु मिट इउ जार्नालिस्ट बाब्रे दहायनि बुरिजों होसो जानायखौ पेपाराव होआथ' दा होदे ना बुरि बायदि हगारा जाजानो गिदों हगाराब्ला मोजांसो मिस्टार काजोला आखाइ हगारदो बुरिनि बेरामा नोंनाव सोमोन्दो मा काजोला नों पास जाबाय आफा आं बिएखौ पास जाबाय आइ नों पास जाबाय वाह हामथारबाय आइ आरो जोंनि क्लासनि देरहासारनाया फार्स्ट क्लास पास जाबाय वाह एथ' ब्रिलियेन्ट बियो खमखि खाफाल गोनांलै बियो बे देरहासार होननायनि बिमा बिफाया हानो हा गुबै बिफा जानो मोनाखसै बिहाव बिफा जाबानो जाबाय मुङा जेरै रिमोनला रिमोननायजोंनो खोथाफ्रानो थाबथाथारलालै बेनि गलसुथियाव माथो जोंना गाला फिसा थारला नंखायबो नङालै बोरायफोरनि मुङा जेरै देन्था गाला गुस्थियाबो एरै थरलालानो नोंनालाय नोंना मुङा जेरै बादर सिं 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 आखाइबो नासिरा आखाइ नासिरा होननानै आं मा खावदों सोरखौ आं मा खालामदों ओइ आगै रिमोनला रिमोन सुनायलाय नुवाखै होमबा मोदोमाव दाङाबानो जायैबादि सेंग्रा गोरलैयानो आखाया र' मालाबा नोंनि आखाइखौ थबस्र' दानस'ना होगोन आङो दानस' नोंहासो लस आयै आयै
ए माथो आदा फैदोंलाय ए अखाब्लें आलाय बहा दं आइ गुरुवा थानसालियाव आइ गुरु आदा देरहासार फैदों ए थां आथिं आखाइ सुनो दै होनानै सुखांब्ला बाव थिनहर दे आं सोर बुंनायसै दैजिरि आंखौ होननानै नों माबोरै मिथिखो बोरै मिथिखो माबोरै खिथामरो आं आदाखौ आइ गुरुवा आथिं आखाइ सुनानै थानसालियाव लेंहरदों फैदो बिब्दिब्ला आं गावखौ जेरै सिरि सिरि मोजां मोनखोमायो बिब्दिनो आदा देरहासाराबो आंखौ
एसेबां आं गोसोखाङो सुखुआ सुखुआ मोनो नोंखौ नुवाबोला एखनबा गाबनोसो ओंखारसै आं फाग्लि फाग्लि मानो बिदि जाखो आं बुंनो रोङा गोसोखौनो मानो आं बुथाय हाला मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो जायगा दाबसेयावनो थं गसंनानै माखौ मुजिहाबखो साबायखर फिसा नों नोम्फानि साननायखौ जाफुङोबा आफाया आंखौ मा जाजानो लुबैदों आयै नोम्फाया नोंखौ थादो दे आबादे देनां लेखा गोरों जानानै मानसि गिदिर जानांगौ आबादे आयै आं आफानि मिजिंखौ फुरा खालामगोन देरहासार दानि जुगा मानसि गिदिर जानायनि जुग नंलिया बे जुगा बादायलायनायनि जुग जायहा रांखावरि दंजायो दानि जुगाव बेसो इसोर नोंनि उन सिगां दं होनब्ला खालि आं बे नोमा रान्दिल' नों गावनि आथिङाव गसंथानो नाजा नों मा बुंनो सानदों आयै खोनासं आफा नों फरायनायजों लोगोसे हायोब्ला फिसा फिसौ साख्रि नागिरनानै बेयावनो नांथाबनानै थादो बेनो आंनि लुबैनाय जागोन आयै आं नाजागोन नोंसोर जोंनि बालना देरायनाय गुनखौनो दोननाय नंला मानोथो बारान्दा थाबाय थानांगौ सोलायदो नै सोलायनोसोबो नायल' नुबाय वाह वृंदावन तेरा अर्थात भगवान श्री कृष्णनि रायजो राइट जेराव भगवान कृष्णआ राधा आइजोजों हलि अर्थात आबिर गेलेयो हलिनि गाबा रंगिना रंगिना आबिर आबिर रंगिना बे आइडिया सोरनि जोंनि होमब्लाथ' नोंसोरो सिरि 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 मोथो मोथो महरा नोंनि गोसोआ आंनि रोहो रोहो जुजाइनि अर बायदि सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआ आंनि सिखावफोर जों सिखाव खावलायाखैथ' रोंगौथ' नोंसोरो नोंसोरखौल' रोंगौ सानदों नामा बास जाबाय बुंलाय नोंना लोगो कृष्णआ बहा दं बृन्दाबनाव मानि न'आव आंनो खोन्थायालासे फैबाय दंल' बे फंसेबो रायलांदो जों रायज्लायनानै था नोंहासो बुंदों थागोनबो आं माखौथो एफाग्राब रागा जोंनांगौ मानोथो हारसिंल' दालाय माथो रायलायलायखै रायज्लाय होननाया राहुल आं दिनै जोबोद खुसि माने आं नोंनि गथ'नि बिमा जाबाय मा रानी बे गथ'खौ नों एबर्सन खालामनानै गार जेसेबांखि रां आं होगोन मा बुंखो नोङो आंनि बे उदैनि गथ'खौ आं एबर्सन खालामनो अह बे जेब्लाबो जानो हाया आं आंनि उदैनि गथ'खौ जोनोम होगोन कि होगोन रानी डार्लिं नों माने एसेबो बुजिया आं नोंखौ जुलि खालामगोन नाथाय दानो नङा बोसोरथामनि उनाव बिदिब्ला बे आंनि उदैनि गथ'आ रानी डार्लिं आंनो फरायनो सम होबाव बेनि उनाव बे जेब्लाबो जानो हाया दादी बेखौ नों मा बुंखो राहुल फिसा नों मा बुजिनो नोम्फानि सोलोखौलाय हिनजावफ्रालाय मा गस्लाफोर बायदि गोदान गोदान बाय आरो गान एसे जामब्लानो फिनद्राब गाहर ओ दादी
आयै आं सिमां नुवाखैथ' ओहो सिमां नङा मोगथां सोर जाथावगौ बे सिख्लाया आंनि बागखौ सिख'ग्रा नङाथ' नायफैलाय आयै सोर फैदों जै जाथों आयै बेनो आबिरा आबिर बेनो जोंनि आइया एसे समायना आबिराय नोंनि बाथ्राखौ आं फिसा देरहासारनिफ्राय गासिबो मिन्थिनानै मोनजोब्बाय बे जोनोमाव आं देरहासारखौ मोनमारगोन ना मोनमारा होनबा बेसे मोजां मिथिंगानि सोमखोर महरा बिनिख्रुइबो समायनासिन गुवार बिखाया बेथ' नोंनि समायना बिखानि गोदै राव बिबार बिबार मोदोमनाय नोंनि गोदै गोथाव नोंनि खाथियाव दिनैया उसाव बादाव खाराव माराव अख्राङा जेसेबां गुवार एसेबां गुवार आंनि नोंखौ मोजां मोननाया जेसेबां गोथौ एसेबां गोथौ आंनि नोंखौ गोसो थोनाया दसे नुवाब्लानो थानो सुखुलिया गोसोआ माथो सुदेन बारावबो थाथेरनो हालिया नों गैयाब्ला दसे नुवाब्लानो थानो सुखुलिया गोसोआ माथो सुदेन बारावबो थाथेरनो हालिया नों गैयाब्ला थाथेरनो हालिया नों गैयाबोला थाथेरनो हालिया नों गैयाबोला बेसे उदां बेसे मोजां मिथिंगानि सोमखोर महरा
दैमाया बोहैलांदों हनै दैसाखौ बोजबनानै अननायनि दौलेंजों गोबालायनानै गैयाब्लाबो थानाय बादि मोनो फामाफा सिमां मोगथां अनफैबाय थायो साया माया खाथियाव गैयाब्लाबो थानाय बादि मोनो फामाफा सिमां मोगथां अनफैबाय थायो साया माया अनफैबाय थायो साया माया अनफैबाय थायो साया माया बेसे उदां बेसे मोजां मिथिंगानि सोमखोर महरा बिनिख्रुइबो गुवार बिखाया बेसे उदां बेसे मोजां मिथिंगानि सोमखोर महरा बे जोनोमाव आं देरहासारखौ मोनखानाय नङा जेब्ला आं थैनायानो साबसिन जासिगोन जोनोमगिरि आइ आफा नोंसोर आंखौ बबे बालाबारियाव थैगोननानै गालांखो आंखौबो लांफैदो आइ आरो आफा आंबो नोंसोरजों थांनोसै माब्रै मोनखो? मोजां जोबोद समायना बिनि मिथिंगानि रैरुब महरा आरो बिनिफ्राय साबसिन नों बिमानि गोथार गोसोआ दिनै नों बायदि मोदायजोनि समान बिमाखौ लोगो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै लाबाय आंबो नों बायदि माइ गाब जुजाय बासिनो रोङै लोक्षि फिसा हिन्जावखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय आदा देरहासारनि साख्रिनि थाखाय जेबो सिन्था दाखालामाखै आं आफानो बुंनानै होगोन इसोरा नोंनि साननायखौ जाफुंहोहरथों दैजिरिया मा? दैजिरिया हाजो गोजौआव खारखोलांगासिनो दङ मा?
रथ' दैजिरि दैजिरि मा थांदों नोंहा मा थांदों हगार आंखौ थैनो हगार दैजिरि गोसो हमथा आंखौ थैनो हगार मा जादों नोंहा दैजिरि थैनायानो सुबुं फोलाव दिनैनि जोबथा थांखि नङा आबिर नों हग्रोनथि दासान साननाय साननायनि आरो मा दंबावो बिनिखायनो आंखौ ब्रा ब्रा फैफानो नागिरबाबो लाबोफायामोन नोंनि बे सिरि थानाय मानि नों दैजिरिखौ मोजां मोनमारो दैजिरि नों आंखौ निमाहा हो आं नोंसिनि मोजां मोनलायनायनि लामायाव सुजानानै थानो लुबैया नोंसिनि मोजां मोननायाल' जाफुंथों आबिर रथ' आबिर रथ' आबिर नों आंनि फंसे खोथा खोनासंना रथ' आबिर आंनि फंसे खोथा खोनासं आबिर खोनासंना नों जे सावगारिखौ नुदों बेफोर गासिबो सैथोआनो नाथाय गुबै जाथाया नों साननाय बायदि नङा आबिर नों देरहासारखौ गोरोन्थि दासान गासिबो गोरोन्थियानो आंनिजों बेनि जेबो गोरोन्थि गैया खोनासं आं सम आंनि गोमालांनाय जोनोमगिरि आइ आफाखौ गोसोखांनानै थैनो बोर साजियो बेयावनो देरहासारा आंनि थैनो आंग्रायनायखौ आबिराय दैजिरिया दैजिरिया उन्दैनिफ्रायनो नुफेरबायाखै गावनि बिमा बिफायासो आंनो बिनि बिमा आरो आंनो बिनि बिफा बेखौ आं सानसेखालि लामाजों थांबाय थानाय समाव मोनसे लामा दथायाव खनखांनानै मोनबोयो बाब नों बायदि ब्रिलियेन्ट गथ'नो साख्रि होनो राजि जायो सोर बेटा मन्त्रि एमएलए बिलाय एसे एनै रांफोर होनांगौब्लाबो होनो राजि दं आं सार मा सारसुरसै बेलाय सोमोन्दोआ उनावबाबो सोलायखागोन आफाखौनो लेंखाबानो जाबायना ना नङा जावैसो रिमोनला नालाय रिमोनसनलाबायथारलायबाय खुगाया सि आइ दै लों नाङा मादै लासै जा गोबावजों खनसे दिनैसो फैफेरबायनाय आच्छा देरहासार नों बे रांथांनि खोथाखौ सिन्था दाखालाम
बेसेबां नांगौ बे बेथाफोरखौ रांजोंनो फबजोबगोन आं नों नोंनि डकुमेन्टसखौल' थिक खालामना लाखादो मा मा जाखो नोंथां भुत नुनाय बायदि माखौ नुनानै बागदावखांखो भुत नङा जम राजा जम सोरनिबा थैनायनि फारि जालायखोलै बादर सिं नोंथाङा जाय गथ'खौ साख्रि होनो होननानै लाबोदों बे गथ'आ रावबो नङा नै देरहासारा बानासि फोरदाननि फिसालासो मा बेखौनो जोंहा आइ आबिरनिसो बिजामादै फसायखुमानानै दंमोन खोनासं बे जिबौ गांसोमखौ जिबौ हमग्रा खावालिफोरनो हमहोनांगौ आरो जिबौ जोबग्रा खादायाव जोबनानै दोननांगौ हाब सार जिबौ हमनायनि कर्सखौ आंबो रोंगौलै ननसेन्स सोर सालाब्रा फनबो हरो रायोबो अ नङा खेरखादारि बाबु आं नोंथांखौ रायाखैथ' आंनि पिएखौसो रायदों ओहो मोसाहारि बाबु बुंनाय आं नोंथांनो मा खामानि मावनो हायो खोनासं नोंथां प्रम'सन होग्रा फैदों प्रम'सन थेंक इउ सार थेंक इउ खेरखादारि बाबु साख्रिनि प्रम'सन होग्रा नङा सोरगोआव थांनायनि प्रम'सन होग्रासो ओहो बेबादिसो मोसाहारि साहाब नोंथाङा बेनि थाखाय खर'दासा मा खालामनांगौ आं दंसै अके थेंक इउ मेलेख' मा सार बे केन्डिडेटखौ लेंना लायदो थां जागोन इसोर किल'खर होग्रा नै थांबायबो दानो फैफिनबायबो आं बादर सिं नोंथां जोंनि सिंनि बाथ्राखौ मा नोंसाजों एमनखि नोंथांनि हिन्जावाबो मिन्थिनो मोननाय नङा बुजिबायथ' नङाब्ला बाथ्राया गुबुङोब्ला मा आंल' जों गासिबो सार लाबबाय आं नै लेंनानै सारा आंखौ लिंहरदोंमोन नामा देरहासार आं नोंनि डकुमेन्टसखौ नायजोबबाय दुखु गोनां बाथ्रा नोंसोरबायदि ब्रिलियान्ट गथ'फोरखौ जोंसो नागिर साख्रि नायै साख्रि सोसन होनांगौमोन नाथाय नोंसोरसो मा बुंबावनो जिखि जादिया दा मोजां पस्टनि भेकेन्सि गैथ'आ नाथाय नों मोनसे नङा मोनसे पस्टखौ मोनगोन बे हले सियर जागोन बाबु सिन्था खालामनाङा नोङो जोंना किल'खर होग्रा आफा इसोरा थिगखौनो बुंखाथारो नै आंबो डायरियाव रेकर्ड खालामनानै दोनखाथारसै आच्छा देरहासार नोङो एपइन्टमेन्ट मोनसान्दि आंनावनो फैनानै थाफैथ'दो हो सार एफा मानो खस्थ' थाफैयाबाबो जागोन नामा नङा होयैखौ बिनानै मोनानो जासिनायखौ ना खालामनो हामानो नोंखौ लजिं थायो होननायखायसो थिनबाय आरो नोंथ' रावबो नङा बिथां बादर सिंनि जानो गोनां बिजामादै आरे लोगो बिहावा बिजामादैनो साख्रि थिक खालामनानै होखाबाय बिहावसोरा एमएलए साहाबाबो थानो रुम हगारलायनानै होबावबाय
बेयाव कमथाथा थानांगौनि मा बाथ्रा दं लोगोखौ नागारलांनो बाखादों बियो आइदि नै लोगोआ नोंना बेसे आखाइ थांलाय जासे खेबना होबाय हनै बेनि मा गोनां जाखो बेनो नोंसिनि गोजान जानायखौ खाथि खालामगोन लोगो जों नोंसोरजों खाथियाव थाबाय थाब्ला जानाय नंला मानोना जोंहाबो डिउटि दं अर्थात खौरां बुथुमनानै फट' खेबनानै खौरां बिजोंनो दैथायहरनाय बेखौनो बुङो जार्नालिस्ट आरो आंखौ बे खामानियाव केमेरामेननि खामानि मावनानै मदद होगोन नैबे गाजोला बराबर बर' गायारिया थाथ'लायदो लोगो Have a good day. Bye. See you. खोनासं नों दानो आंखौ हनुमान थानसालि दरखं मोखाङाव लोगो हमनांगौ अके नैबेनो आंनि नांगौ मानसिया अके सार
जेबो खालामनो हायाखिसै Oh shit! Oh, देरहासार ओइ गोबाव सम जानायखाय आं नोंखौ फैलासो सानबायमोन आं सिन्थासो खालामबायमोन नोंखौ लामायाव माखासे दुथां मानसिफ्रा आंखौ गाग्लोबदोंमोन सार मा औ सार ओंखायनो गोबाव जादों साला सोर बेलाय आंनि मानसिनि सायाव बेबादि जिखि जाया उनाव मिथिसिगोन सोरनि बे हाबाया मेलेख' नै गुरब्ला सफैबायबो आङो आफा इसोर खिल'खर होग्रा थांदो थां बिनि खथाखौ दिन्थिहैदो दे जागोन आफा इसोर खिल'खर होग्रा फैदो माबा मोनसे गोदान सोलोंथाय हगारना बे आंहा गोसो मोजां जायाखै एसेबो गोसो मोजां नङा रानिसा मा गेलेनाय जाखोलै बे नेवलाय गेलेनाय ना मा मिलायनाय जाखोलै बे हा देरहासार फै फै नोंखौनो लामा नेनानै दङ मानोबा सार माबाफोर गोनां खामानि औ हरखाब दिल्लीयाव थांनांगौ जानानै फैदों पार्टी मिटिंआव एटेन्ड जानो नों स्टेशनाव थांनानै काउन्टारनिफ्राय गांसे रिजार्भ टिकेट बुकिं खालामनानै लाना फै जागोन सार खालामनांगौ दिगिया खेंलाय ओइ सोरनि लास बिलाय आं मिथिया सार मा मिथिया आं मिथिया सार ओइ एलसिम अके सार
लैथोआ दिनै आन्दायनांबाय गुबुंले दैनि दाराव गिर गिर जोंब्लावो दुखुजों अरगेंआ गोसो सिङाव नोंखौ गोसोखांनानै हासैल' मोदै हुगारै नयन जालि गोरबो आंनि आन्दायबाय आं आन्दायनांबाय खोमसि नुबाय आं मुलुगखौनो आरज गाबनानै बोर बियै बियै फैसालि होसोबाय आं अबंलावरिनि आथिं गुदियाव मोदैनि थरथिं सारै सारै नोंनि मुङै बिबार बावनानै नोंखौनो अराय हास्थायनानै खोमसि नुबाय आं मुलुगखौनो सिमांजों गेलेयै गेलेयै मिजिंजों मेंग्लिहाबबाय आं सानबोलावरियाव लोहाबनानै फाखनजों बुसोम जाबाय सानबोलावरियाव लोहाबनानै फाखनजों बुसोम जाबाय खोमसि नुबाय आं मुलुगखौनो सेंग्रा मा दाय मावनानै बे जेलाव फैनांगौ नों आं जेबो दाय मावाखै माखासे मानसिफ्रासो फाव फान्दायनानै बिदिब्ला नोंबो आं बादि नोंखौ सोर फाव फान्दायनानै जेलाव हरा खोनासं 20 बोसोरनि आगोल इलेक्शन मोबिलाइज खालामनाय मेलाव गावसोर गावथार होनाय गोदान बर'नि दायखौ लिरथायनाय मा गोदान बर'आ मादारनिसो थैदों मा नों गोदान बर'खौ मिथिगौ औ आं गोदान बर'नि फिसाला देरहासार मा बिदिब्ला नों बै समनि बाजानाय आफा आदा देरहासारा माब्लाबा बिदि नेहादारैनो हाबा मावग्रा मानसि नङा थाइजौ गोमोनखौ सायाव नायनानै सोर बुंनो हायो गोखै ना गोदै आफा आदा देरहासारखौ सोरबासो फाव फान्दायनानै जेलाव हरदों आं जेबो मिथिया आफा आदा देरहासारनि जेल जानांनायनि फाव फान्दायगिरिफ्रासो सोर बेखौ नों मिथिगौ มิ आफा नों मिथिगौ थिनानै मा खालामनो नों हो 'आफा 'मिथिनानै मा खालामनो नों हो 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 'मि
मा खालामनो नों आफा आदा देरहासातनि जिउ जालांनायनि दायनिगिरिया नोंबो सासे नङाथ' आबि देरहासार नों गोसोखौ लोरबां खालामब्ला जानाय नङा नैबे अर्गें आरो बियो सोमदोन सानैबो हाथियार बारहोनायाव हमजायो दिनैसिम 5 बोसोर जाबाय बे जेलाव थानांनाया आंनो बे जेलनि गोजामसिन कयेदि आंनि साजाया जिउ जोबजासिम बे जेलखानानि बबेथिं मा दं आं गासिबो मिथिजोबगौ आं सासे आर्मिमोन बर'नि आलादा रायजो बिख'नाय सोमावसारनाय सोमावसारनायाव बारसोमदोंमोन मानसिफ्रा आंखौ दावहारु होननानै गाबज्रियो ओइ नोंसोर मा बेदों गुदुंला ना रिटायारा गाबोन दे माला रिटिखासै बर'जों बर'खायसो बुंबाय आं मा नों जोंजों बारग'लांफानो गोसो दं नामा बारग'नो औ बिदिबा आंबो थैथां थांफागोन अके हेलौ आं फैजोबसार केम काटारि बुंदों मा कमन खोनासं देरहासारखौ जेलाव थांनानै सोरखौ थांनायनि बिदाय हैनांगौ माब्ला सार दिनैनो दानो जागोन सार नों बे हाबानि थाखाय बिफानि 4 गुन अर्थात 2 लाख रां मोनगोन गासै बनबसखौ आं थिक थाक खालामजोबखाबाय नों थियारिल' जानानै थादो आंनि मानसिखौ आं गारि हरनानै फाथायहरगासिनो दं अके सार गारिखौ मानो बेथिं लाबोखो बे लामायाथ' जमपुरियाव थाङो बे लामाया दिनै नोंनि सिगाङाव थांनायनि प्रम'सननि दिन दालाथा नोंसोर सोर नोंसिनो मावनांगौ नोंनि जिउ गोसोखां 20 बोसोर सिगां 50,000 रां घुस जानानै नों सोरखौ गावथारामोन नों मिनिमा मानसि नों साबायखर दिनैसिम बावनानै थानायनि थाखाय सार अन हेलौ स्पिकिं सार आं जेलार वागलारि बुंदों बुंलाय मा खौरां सार जोबोद दुखु गोनां खौरां सार थांनाय हरनि सोरांफा माफा ब्रैसो बाजियाव साब्रै खयथिफ्रा जेलनि बेराम लानानै खारबोलांबाय सार मा जानो हागौ बे खामानियाव जेलनिनो सोरनिबा आखाइ दं र' बिसोरखौ साफा सासपेन्ड खालामजोबगोन आं सासपेन्ड रिटायारा आंना गाबोननो खाखि पेन्टखौ गाबोननिफ्राय गानबावलानो आङो फुंजानि सोर फन हरलाबायखोब्रा डिएसपी केरकाटारि बाबु
साना बेसे गोजौ जाखो वालगुरियाव नाहरनायसाय सरि सार दासो जेलारा खोन्थाहरदोंदि दहाय सोरांबा मापा फुंनि 4 बाजियावसो साब्रै खैदिफ्रा जेलनिफ्राय इन्जुर बारनानै खारग'नानै दंमोन मा खोनासं बिसोर दाबो बे सहरखौ बारग'लांनो हायाखै जानांगौ सहरनि खना खनला सं दामनानै हमफिननो राहा लादो अके सार जानो हागौ पुलिसफ्रा जोंखौ जेबो बिदिजोब्बाय दानिया मा राहा राहाखौथ' दिहुननांगोन जों जेरैखि जाया माने बे सहरखौ बारग'नांगोन सानदो बारग'नो हाब्लाथाय जों रैखा जाबाय आबिर दा बे सोंनायफिननायनि सम नङा पुलिसफ्रा